गोजोन गैला दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनो हानांगौ जाहाथे बिदि सार्टिफिकेट इस्यु खालामा जोंनि आलादा बड'लेण्ड रायजो बिनाय बेखौ जों जाहा माने दाबिफिननांगोन जोङो सुजुनाय बिबारनि माला आखायाव लानानै सोरखौ नेदों नों अनजालि रुम्बां खानाय बानानै रुम्बां खानाय बानानै गाबफैफिनगोन ना नाथाय बर'नि न'सं दावखादोन बासियालफोरा साग्लोबफैफिनगोनसो नामा दालाय सानबाबो सानस'नो हायै जाबाय आं दिनैनि बे निजोम समा आंनि जिउनि बेलासि समा गावजों गाव खौसे गैयैयाव सुथुरनि बोहेरनायाव लोरबां महर मोनबाय बर' हारिया लोरबां महर मोनथारबाय जोंनि हारिया गाबफैफिनगोन ना नाथाय बर'नि न'सं दावखादोन बासियालफोरा खुनु नान ट्राइबेल सार्टिफिकेट मोना दुलाराय बर' फरायसाफ्रा ट्राइबेल समखौ नुगासिनो दं जों दिनै क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया नेशनेल कमिसन फर SC ST आरो आसामनि गिबि मन्त्रि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मोनसे कपि बिनिनो जों इउनियन मिनिस्टार अफ हम अमित शाह दा बिथांनोबो जोङो मेम'रान्डाम हरनाय जाबाय दा जों मेम'रान्डाम हरनाया जों दानि बे 6 जन गथ'नो ST होनायनि जायनाखि लाहार फाहार खालामदों बेखौ जों टटेलि अपोज खालामदों आरो टटेलि जों बेखौनो रिजेक्ट खालामदों आरो लोगोसे बे जायनाखि ग्रुप अफ मिनिस्टार दादों आसाम सरकारा बे इलिगेल आनकनस्टिटिउसनेल आरो बे माने जायनाखि प्रसेस खालामदों आसाम सरकारा 6 जन गथ'नो ST होनायनि ग्रुप मिनिस्टारनि गेजेरजों बिदि खालामनायनि फिसा खुनु आयेनाव
मोन्थाय गैया संबिधानिक नङा बियो संबिधाना बिदि थोनाखै बेखायनो जों बेफोर गासिबो अफस खालामनानै जों दिनै मेम'रेन्डामखौ हरनाय जाबाय अदेबानि जों मेम'रेन्डामखौ आगोलनिफ्राय जों होबाय थादों नै दाख्लै 2 तारिखआव जोङो बे गासिखौबो जोङो मेल खालामना हरदों जोङो RGIनोबो ओमफ्राय NCSTनो ओमफ्राय चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा जों हरदों मेल खालामनानै आरो जों दिनै बेखौनो आरोबाव गोदानै मेम'रेन्डाम आरोबाव जों आखारै हार्ड कपि जों हरनाय जाबाय दा 6 जनगोष्ठीनो ST होनो नाङा बे बाथ्राया ओरैनो आसाम सरकारनि बे राजनिथि जायनाखि गेलेनाय बेखौ जों बादा होनाय खालामनाय जादों 6 जनगोष्ठीखौ ST होनो हाया आयेनाव बेबायदि गैया आरो 6 जनगोष्ठीनो ST होनायनि जे आसाम गभर्नमेन्टआ बानायनाय रुल मिनिस्टार बेहा बिदि खुनु माने लकाल स्टेन्डिं गैया बिसा बे रोखोम संबिधानिक पावार गैया बिसा आनअथराइज बियो दा सोरखौ ST होनांगौ होनाङा बे मोनसे गभर्नमेन्टनि आखायाव गैया ST होनाय होयिनि गासिबो बाथ्रायानो माबानि सायाव थायो RGIनि सायाव थायो ओमफ्राय लोगोसे NCSTनि सायाव थायो RGIआसो माने अथ'रिटेटिभ माने पावारा RGIहा बिसोरसो एथन'ग्राफिक जायनाखि स्टाडि एनालाइसिस बिसोरसो दङ सोरनो ST होनांगौ सोरनो ST होनाङा RGIआ खालामो बेखायनो आसाम गभर्नमेन्टनि जायनाखि रिकमेन्डेसन बे खुनु खामानिबो होआ जेखि माने रिकमेन्डेसन खालामना हरा मानो बे खामानि जाया सोर NOC हरदों हौवा बिदिबो खोथा गैया बिदिनो खुनु खामानि जाया माथ्र आसाम गभर्नमेन्टआ माने जोंनि गेजेराव डिभिजन लाबोनानै जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनायनि मोनसे चक्रान्त खालामदों भट बेंकनि थाखाय माने बे 6 जनगोष्ठीखौ बेबहार खालामदों आरो जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामदों दा बेबायदि जायनाखि NOC हरनाय सिस्टेम प्रभिजन प्रसेस बे माने प्रसेसफ्रा आगोलनिफ्राय जाबोदों कंग्रेसनि समावबो जादों गासै माने 8 बार बे 6 जनगोष्ठीया रिजेक्ट जाखांबाय RGIआ बेखौ केन्सेल खालामदों दा गथिखे बे जेखौ जाया बे जिनिसखौ आसाम सरकारा खालामनानै जोंनि गेजेराव खेलिमेलि लाबोनाय जादों दा जोङो ओंखायनो डिटेल्स गासिबो जिनिसखौ बेयाव एनुवेला माबोरै जानो हायो माबोरै जानो हाया गासिबो मेम'रेन्डामाव जों लिरजोबनाय जादों आरो हेमन्त बिश्व शर्माखौ जों रोखा रोखा बे मेम'रेन्डामनि गेजेरजों बुंनाय जाबाय जाहाथे जोंनि गेजेराव बेखौ ग्रुपिं खालामा दावराव खालामा सोरबा खोथा होनानै सोरबा पलिटिकेल इन्टारेस्टआव सोरबा माने माबा होनानै एसुरेन्स होनानै जाहाथे जोंनि गेजेराव नांलाय खमलाय बेलेग बेलेग खालामा जों बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरो बेफोरबायदि जुदि खालामोब्ला 6 जनगोष्ठीनो ST होनायनि जुदि लाहार फाहार खालामबाय थायोब्ला जोङो जोंनि आलादा बड'लेण्ड रायजो बिनाय बेखौ जों माने दाबिफिननांगोन जोङो बड'लेण्ड रायजोखौ गारथाराखै 2003आव जायनाखि माने BTC जों मोन्दोंमोन बे BTC मोननायनि गेजेरजों जोंनो लेन्ड राइट पलिटिकेल राइट्स जोंनो ससिय' कालचारेल जोंनो प्रटेक्सननि बेबस्था आरो जोंनि गासिबो प्रटेक्सननि बेबस्था खालामना होनायखाय बर'फ्रा 6 शिडुल BTCखौ लानो हादों आरो दिनै जुदि जोंनि गेजेराव बिदि गुलाय गुलाय खालामबाय थायोब्ला 6 जनगोष्ठीखौ ST होनानै जुदि जोंखौ जोंनि मोन्थाइखौ सेस खालामनो हाग्रोब्ला जों रावबो बर'फ्रा ज'लाय थानो नाङा जों आलादा रायजोखौ बिफिननांगोन बेखायनो जों बे बाथ्राखौ दिनै जों आलादा रायजो माने बिफिननो थाखाय जों बुंनाय जादों 6 जनगोष्ठीनो जुदि ST होयोब्ला जोंनो आलादा बड'लेण्ड रायजोखौ जोंनो होनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो लोगोसे जों बेनि थाखाय आलादा रायजो बिनि थाखाय आलादा जेसेबां रायजोफोर दङ बर' फिसाफोर जों बेखौ माने खावलायदों आरो जों बेखौ लानानै पेपारावबो जों रोङो पेपारावबो जों मैयाबो पेपाराव ओंखारलांबाय गिदिर गिदिर माबा ओंखारदों सेन्टिनेलाव हेडलाइन BSM डिमान्ड्स बड'लेण्ड स्टेट बिफोर ST स्टेटास फर 6 कमिउनिटिस जों बेखौ होनाय जाबाय दा जोंनि स्टेटआ गोरा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ जातिनि अलखद समाव जेब्लाबो बाथ्रा बुंदों खुनु दिन जों सिरि थाबाखै जेब्लानो जातिया अलखद जादों जों बे समाव जोङो गाबथाबोदों बुंबोदों जुजिसोमबोदों बेखायनो रायजो राजाखौ जों खावलायो रायजोफोरखौ जे जोङो जा बुंगोन जों सैथोखौ बुंगोन जों जा मावगोन सैथो मावगोन आरो रायजोफोर बे 6 जनगोष्ठीया खुनु दिन ST जाया जानायनि खुनु क्राइटेरिया बिसोर गैया क्राइटेरिया मिलाया बिसोर दा गथे जाया बिसोर ST दा बेखौनो जर जलम माने आसाम गभर्नमेन्टआ थुसन थुब्र खालामनानै जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामबायदों खिन्थु जायनाखि RGIनि जायनाखि नियम ST खालामनायनि ओमफ्राय जोंनो लकेल कमिटिया जायनाखि सिस्टेम खालामना होदों मोनबा क्राइटेरिया खालामना होदों बे मोनबा क्राइटेरिया खुनु फुलफिल जाया बे 6 जनगोष्ठीया बिसोर ST जानो हाया बेखायनो रायजोफोरखौ जों बुङो रायजोफोर बिसोर ST जाया क्राइटेरिया बिसोर मिलाया बाथ्रा बे आरो मोनसे बाथ्राखौ जों दिनै रिकुवेस्ट खालामदों जोंनि ट्राइबेल संघखौ आरोखि अरुणाचल ट्राइबेल संघखौ रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बिथांमोना ट्राइबेल सार्टिफिकेट जाहाथे माने ट्राइबेल नङि मानसिफोरनो जाहाथे सार्टिफिकेट होआ दा बेनि थाखाय जों गोबां माने खस्थ' मोननांबाय बर' जाथिया गोबां थगायजाबाय गुबुनफ्रा जोंनि साख्रि बाख्रि सेना लाबाय जोंनि माने गोबां माने सुबिदाफोर दङ गेस एजेन्सिफोर जेनेबा पेट्रल पाम्पनि लाइसेन्सफोर दङ बेफोराव जों सेजाबाय ट्राइबेलफ्रा नान ट्राइबेलफ्रा मोनबाय बेखायनो सार्टिफिकेट इस्यु खालामनो जाहाथे ट्राइबेल संघआ केयारफुल जायो नङै मानसिफोर जाहाथे सार्टिफिकेट इस्यु खालामा दिनै जों शिक्षा मोनबाय जों गोबांनो दिनै 10 बोसोर ट्राइबेल रिजार्भ समष्टियाव सासे MP नब सरनाया सेना लाबाय बे जोंनि थाखाय बिराद गिदिर खहा बेखौ जों जनजाति सुरक्षा मोनसा जुजिथाब जों जुजिबाय थादों 10 बोसोर जों जुजिदों बेखौ सुप्रिम कर्ट माने जों थांदों जों खुनु दिन जोंनि अलखद टाइमाव जोङो सिरि थायाखै आरो बेल' नङा गोबां टाइमाव ST सार्टिफिकेट लानानै गुबुनफ्रा इलेक्सन गेलेनाय थांनाय 2014आव सालाखाथियाव समष्टिनिफ्राय माने नैबे माबा दास अल्फा दास
बे देरहालांबाय बेबो गेलेनानै दा बेफोर जिनिसा जों बेखौ खौथिखाराव बे सार्टिफिकेटखौ जों होनो नाङा बेखौ खावलायो दा जों नुदों नै बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव 2019आव एडमिसन लानाय 2019आव एडमिसन लानाय लिस्टफोर दा बे गोबां माने नान ट्राइबेलफोर दङ सोरबा चैत्र हाजरिका बे एडमिसन लादों 2019आव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव आरो नैबे लादों मामुनि सरनिया बेबो लादों बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव एडमिसन लादों आरो बिदिनो गोबां दं बेसेबां लादों नैबो नै गोबां मार्क नैबे माबानि प्रियंका बरबरा बेबोसो लादों दा गोबां लिस्ट दं जोंनाव बिदिनो लानाय दा बेफोरखौ जोंनि ट्राइबेल संघआ मानो होबाय थादों बेखौ बन्द' खालामनांगौ जों रिकुवेस्ट खालामदों आरो दिनै बेल' नङा दिनै नैबेबो होनाय नैबे जों माने आर्टिकेल खालामनानै लानाय 2016आव आरोखि नैबे माबानि आरोखि बे बसन्त कुमार मेधि बे मेधि मानसिनो सार्टिफिकेटखौ मानो होखो ट्राइबेल संघआ बेखौ होनो नाङामोन बेयाव ट्राइबेल नंथ्रा बे बोरै मोनखो दा बेबो इलेक्सन गेलेबावदों मेधियाबो दा बे माबानि बे 2016नि बे जों बेखौ आर्टिकेल खालामनानै लाबोनाय मेधि दं आरो नै दिलीप कुमार सरनिया बेबो दङ बेबो इलेक्सन गेलेदों ओमफ्राय लोगोसे सन्तोष मदाहि बेबो इलेक्सन गेलेदों ओमफ्राय सन्जु दास बेबो गेलेदों बेहाबो ट्राइबेल सार्टिफिकेटआ ट्राइबेल माबा होनाय ट्राइबेल संघ होनाय आरो नैबेबो नै भुपेन दास बेबो माने ट्राइबेल संघ होनाय आरो सार्टिफिकेटआ दा गथिखे मानो बिदि होदों बेखौ बन्द' खालामनांगौ दा जों बिदि होबाय थायोब्ला बिसोर बिदिनो इलेक्सन गेलेबाय थागोन आरो नबसरनाया जेरै नोङो एमपि जालांखांबाय जेरै गोबां जाव बिसोर आरोबाव जोंनि सिटखौ सेल लागोन आरो गोबां साख्रि बाख्रि बेसेबां मोनलांखो खिन्थु हिसाबा गैया बेजों आं खावलायो ट्राइबेल संघआ जाहाथे माने गोरा जायो दा आन्दलन खालामदों ओरैहाय 6 जनखौ एसटि खालामनाङा होननानै बुंदों दा खिन्थु फारसेथिं जुदि सार्टिफिकेट होबाय थायोब्ला बोरै जाखो बेलाय जों बिदिनो न्यायखौ बोरै मोननांगौ जाखो देग्लाय दा बेखौ जों ट्राइबेल संघआ नोजोर होनांगोन बुंनांगोन आरो थांनाय बादि जानाखि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनावबो गासै 9था समस्तियाव बे माने ट्राइबेल नङिफ्रा बे दास देखा चौधुरि बेफोरबायदि मानसियानो माने इलेक्सन गेलेबाय बिटिसिआव दा जोङो दुलाराय सुरक्षा मन्थ्रि जानानै जों गोख्रोङै गाबथादों जों गोख्रोङै माने बेखौ अफस खालामदों आरो बिसोरनि सार्टिफिकेटखौ जों केन्सेल खालामनांगौ होननानै जों माने माबायाव जों लिरना होदों दा ट्राइबेल संघआबो बेखौ जों दिनै माने मावनांगौ जों खावलायदों सार्टिफिकेटआ जाहाथे माने नङै मानसिनाव गोलैया जों खावलायो नंगौ क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघआ थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिसोरबो एसे माने अफस खालामदों बेखौ जों मिथिगौ खिन्थु नोंसोर फारसेथिं ओरै अफस खालामबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट माने ट्राइबेल संघआ आरो फारसेथिं ओरै गुबुन माने ट्राइबेल माने संघ आफादा दिनै होबाय थायो सार्टिफिकेट अब्लालाय माथो जाखो जानो बिदिथ' जानाय नङाना दा बिसोर खावलायो जाहाथे माने बिसोरनि प्रतिबो जाहाथे माने ट्राइबेल संघआ गोख्रों जायो माने खुनु नान ट्राइबेल सार्टिफिकेट मोना आरो दुलाराय बर' फरायसाफ्रा ट्राइबेल संघखौ नुगासिनो दं दुलाराय बर' फरायसाफ्रा ट्राइबेल संघखौ बुंनो हानांगौ जाहाथे बिदि सार्टिफिकेट इस्यु खालामा दा गोबां ट्राइबेल सार्टिफिकेट मोननानै दं दा ट्राइबेल अलरेडि माने बिसोर माने सरनायफ्राथ' ट्राइबेलानो जाखाजोब्बाय बुंनो थांब्ला दा बिसोरथ' दिनै डिमान्डखौ खालामाखिसै सरनायफ्रा गावसोर ट्राइबेल लिस्टआव सोनांगौ होननानै बिसोर डिमान्डखौ खालामाखै आरो बिसोर 6 जनगोष्ठीनि गेजेरावबो ट्राइबेल जानायनि सरनायफ्रा गैया आरो मदाहिफ्राबो गैया थारमाने जोंनि ट्राइबेल संघआ बेखौ माने ओरैनो सार्टिफिकेट होयै फोजोबनो नागिरबाय नङासिनो जेंना दा बे समस्या दा बिसोरनो थाफायो बे सिसिडुआवनो माने सरनायाफोर मदाहिफोर बिसोर थाफायो बिसोर ओंखारफायो दा ट्राइबेल संघआ जाहाथे बेफोरखौ मावा ट्राइबेल नङै मानसिफोर जाहाथे सार्टिफिकेट होआ बेयाव बिसोर रेस्ट्रेन्ट जायो जों बेखौ जाहाथे सुरक्षा मन्थ्रिनिफ्राय जों खावलायो गोजोन्थों